Anni scooty, lama thani, anni keja scooty, koleso thani, anni scooty lama thani, delay thani, anni scooty. बै स्कुटि गोजा होनायखौ माथो सिनां मोनबाय आङो। आइया सोर जागोन बेलाय? जि साइसै फैदों माथो सिनां मोनथारबाय आङो। सोर जागोनथाय र' नायहरनां एसे। माथो बिलाय आंनि गोसोथोनाय, आंनि अनजालि, आंनि सम्फ्ल बिख्लो माथो हांमासो। आयु गोजा स्कुटि लाना फैबावदों दिनै देलायनो। जा साइस नुहुरदों नुनायाबो। दाख्लि सोरखारा होनायखौ मोनमारबाय बे। दाथ' मा नायबावनो, स्कुटि गैयियावनो जेरै जादोंमोन दाथ' स्कुटि थाबावबाय। जाबावगोन नालै आंजों दा। दासो गोजोननाय मोनलायदों स्कुटि गोजाखौ मोननानै। ओमफ्राय आङो सरकारखौबो धन्यबाद होनोसै आरो। दासो सेंग्राफ्रा गोदो जोंखौ बाइक लानानै साखोलायनानै दिन्थिग्राया जोंबो दिन्थिनोसै नै स्कुटि गोजाजों बबावनो बेलाय देग्लायलाय। सरकारा थिगखौनो मावदों हिन्जावसाफोरनो स्कुटि होनाया। धन्यबाद होथारनांगोन बिसोरखौ। र' सना, हांमा सना र' आंबो थांफानो कलेजाव। आंबो हारसिंसो दिनै नेगासिनो सोरखौबा लोगोखौ मोनगोमा नुबा। गैया रावबो फैयाखै, राखाव फैयाखै, आलुआबो फैयाखै, रावबो फैयाखै, बे लावथियाव फैयाखै। नोंजों थांफानोसै आङो। र' सना र' लाखिथ'। आयु थेंगोनासो माला हमथाला बायनो नागिरदों स्कुटि सालायनायखौलाय। आंहाबा गोदान दासो रोंदों, बेखौनो लामा हमथाला बायदों। ओइ लाखिनो हाया आङो, आंहाबो कलेजाव थांनांगौ। र'ब्रा थाथ', आंबो थांफागोन ना, नोंनि स्कुटि गोदानाव आंबो गाखोगोन ना। र'लै थांफानो आंबो। मा एसेबो अनथाराब्रा जोंखौलाय। अनाखायोबा नोंखौ आङो, नाया आं नोंखौ लांफानो हाया। आं नोंखौ सेंग्रा मानसिखौ माबोरै लाखिनो आंलाय? स्कुटियाव माबोरै लांनो हानो, माबोरै थिखांना लांनो हानो नोंखौलाय? हाया आङो, मानसिफ्रा नुबा मा होनगोन? मानसिफोर नुबालाय मा होनो, जेबो होना। गाखोगोनसो ना, नोंनि खिथु उनाव आं गाखोगोन ना। माथो दं, दाख्लि बुंखादों माथो नै मन्थ्रियानो, स्कुटि लानाया एबार सेंग्राफोरा खिथु उनाव गाखोनो हागोननो, सिख्लाफोरा सालायगोन, सेंग्राफोरा गाखोनो हागोननो। दाख्लि बुंखादों माथो मन्थ्रियालाय। बेखौनो नोंहा जिंगा सिबाय। जेबो जिंगानिखि नाङा, आंबो गाज्रि सानाना, नोंबो गाज्रि साननो नाङा। अब्लाबो हाथारनाय नङा आं नोंखौ लांनो, गुबुनखौबा लांनो हागौमोन आङो, नोंखौबा लांनो हाया आङो। नाङा, आं नोंखौ लाङा। हगार लामायाव हगार, आंहा मारा सहैथारनांगौ, कलेजाव क्लास दंथारो। आंहाबो दंब्रा कलेजाव क्लासआ, नोंहाल' दं नामा? बेखौनो थांफानो होनदों ज'। नोंहा माबा सानबाय थायो खाब्रांनो। जागोनब्रा, आंबो थांफानोसै हारसिंना आङो, रावबो नुवा नोंखौ, आंखौबो नुवा रावबो। दे गाखोनोसै आङो, र' गाखोथारनोसै आङो। हाथारनाय नङाहाय नोंखौ आङो लांफाथारनो। ओहो लांफानो हाया आं, थांथारनांसिगौ आंहा। थादो नोंहा थादो, हगार लामायाव हगार। आं मा गोदान सोलोंनायसो दासो, हामहैथारनांगौ। थादो नोङो, बाय। आयु मा जाबावगोनलै बिसोरजों। स्कुटि मोननाय लोगो लेभेला बारखोबायलै सयथि। मा जाबावगोनलै, जोंफोरा मा जागोनलै सेंग्राफोरना। बे गभर्नमेन्टआबो मा जोंखौ सानथाराब्रा, एसेसो जोंनोबो सानबानो जायोमोन ना। बे सोरखाराबो गभर्नमेन्टआ खालि सिख्लाफोरनि, हिनजावफोरनिल' अनुदान होनाय, माबा माबि होनाय, सेंग्राफोरनि खोथाखौबो साननांगौब्रा। सेंग्राफोराबोथ' खमसे खम सोरखौबा लाबथिंनायाव दैथिंनायाव गारि नांगौना, बाइक नांगौना, गथ' फथायनायाव बेसेबां थाखा थाङो, बेफोरखौ सिन्था खालामनांगौब्रा गभर्नमेन्टआ। बेफोरखौबो सिन्था खालामना होनांगौना। जानाय नङालै बेबायदिजों। हाब सेंग्राफोरखौल' नायख्ल' दोनलांनाय, मा जागोनलै बिदिजों मा? ओइ थेंगोना, मा नेबाय थादों नोंलाय? थाङा नामा कलेजाव? थौदो थांसै। बेनोलै थांनो होनदोंमोन आं कलेजाव। बे हांमायाबो स्कुटि गोजा लाना थांबायब्रा, आंखौ लांफालायासैब्रा बेयो। मा होनदों नोङो? स्कुटि लालायदों हांमाया, दाख्लि गभर्नमेन्ट होनाया। बेखौ नोंखौ लांफालायाखै? जानाय नङालै बिदिबा नोङो, हानाय नङा फरायनो। बिदिबा नों बोरै मोनो नोंलाय बेखौ, मोना नों? बेनोब्रा, नोंनाबो खोथाफ्रा माबा हानाय नङा मानाय नङा होनलाबाय थायो। गोसोखौ मा डाउन होयोब्रा? गोसोआ ओरैनोबा डाउन जाना दंखायो, नों आरो डाउनसो होबावदों। है सानसेबा फथायना गारगोनलै आं हांमाखौ आंनिसो खालामना गारगोन आं, मिथिबाय। कलेजाव आंनि गार्लफ्रेन्ड जागोन बियो। बेखौ सानसेयावनो नुगोन नोङो, मिथिबाय। नायगोन
नायगोनब्रा नायगोन जाबाथ' मोजांसिना जोंनि थाखायबो नोंसो गथायनो हायाखै बेखौनो आंखौसो सानलायबाय नोङो आंलाय मा दाय मावदों नोंसो हायाब्रा गोसोखौ नोंसो दुरबल खालामना लादों नोंनो दाबो सासेखौनो हाया नुवाखै आंजों ओरै साबा आगदाजों साबा आगसिजों साबा थानायखौ बिदि सानांगौ सेंग्रा मानसिया मिथिबाय नोङो थ'दो टाइम गैला कलेजाव थांसै जि जायो जागोन बे उनाव थ'दो थांसै बेहायनो लोगो मोनगोन बेखौ हांमाखौ थांनों बे स्कुटि साखोलायनानै र'ब्रा गबिनखौ बुंगोन जोंनोबो पालसार नांगौ होननानै डिमान्ड खालामगोन जोङो पालसार गंसे सेंग्राफोरनोबो नांगौ होननानै औ दासो जादों नोंना डिमान्डआ नोंगौ जोंबो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनांसिगौ सेंग्राफोरनोबो बाइक गंसे होनांगौ सिख्लाफोरनो होनो हादोंबा सेंग्राफोरनोबो होनांगौ सेंग्राफ्राबो माब्रै आथिं थांनो सेंग्राफ्राबो फरायनाय खोथा दङ सेंग्राफ्राबो गारि सालायनाय खोथा दङ जिउ जानाय खोथा दङ न'खरखौ सोर दागोन सेंग्राफ्रासो उनावहाय दागोन हाबा खालामबा ओंखायनो सेंग्राफोरनोबो होनांगौ होननानै डिमान्ड खालामनांसिगौ जोंबो गभर्नमेन्टआव मा बुङो औब्रा जोंबो सेंग्राफ्राबो डिमान्ड खालामनांसिगौ गभर्नमेन्टआ जोंनि खोथाखौ खोनासंनांगोन कमिटि दानांसिगौ डिमान्ड खालामनांसिगौ कलेजाव ना मा बुङो औ थौ जोंहा कलेजाव थांसै प्रिन्सिपालनाव मेम'रेन्डाम होनोसै माबोरै जोंनोबो पालसार गंसे होनांगौ होननानै डिमान्ड खालामसै औ थौग्रो कलेजाव थौग्रो बे बाराव जोंबो डिमान्ड खालामथारगोन गभर्नमेन्टनाव